खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। दावागुरि श्रीरामपुराव रथ यात्रा फोरबो फालिदों। दाब दाब जायगायाव रथ यात्रा फोरबो फालिनाय बायदिनो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय दावागुरि श्रीरामपुराव रथ यात्रा फोरबो फालिदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय दावागुरि जयगनाथपुरी दाहामनिफ्राय माहिरबारि श्रीरामपुरसिम रथ यात्रा फोरबोखौ फालिनाय जायो आरो बे रथ यात्रा फोरबो फालिनाय हाबाफारियाव रथ यात्रा उत्सव आफादनि बोसोनगिरि बिनेश नार्जारि, आफादगिरि समरेन्द्र मुसाहारि आरो नेहाथारि असिन कुमार साहा आरो मोन्नैबो थावनिनिफ्राय सा 30 सोद्रोमाजों दाजानाय आफादा बे रथ यात्रा फोरबोखौ खुंफुंदोंमोन। बाथ्राया जाहैबाय जोंनि बे हाबाफारिया रथ जात्रा फोरबो, जाय रथ जात्रा फोरबोआ दिनैजों 20 खेब बा 20 बोसोर जाबाय। दा बे 20 बोसोरनि गेजेराव जोंनाव बे प्रभु जगन्नाथआ माबोरै सौफैयामोन बेनि सोमोन्दै सुंथाबै फंनैसो बुंनानै खोन्थानो आवगायदों। बाथ्राया जाहैबाय सानसेखालि औरंगाबादनि सासे सेबिकाया उड़िसायाव बेबादिनो रथ जात्रा फोरबोआव नुजाफैदोंमोन। बे नुजानायाव बियो ओरैबायदि सिमां नुबाय, बे जायगायाव थानानै सिमां ओरैबायदि नुदों, जाय सिमाङा सोमोनांथाव आरो ओरैबायदि सिमां नुदों जे आंखौ नोङो दिनै बे जायगानिफ्राय आंखौ लाना थांनांगौ, बेनिफ्राय सानजा फारसे लाना थांनांगौ, बे बाथ्राखौ बुंथिदों। तेतिया बियो गाव सासे साननानै सासे शंकराचार्यजों रायलायनो मोनगोन मोना बेखौ जिंगासिदोंमोन। नाथाय बिदिनो जिंगासिनानैब्लाबो सोरबा माखासे मानसिफोरनि सिगाङाव गावनि बे सिमां नुनाय बाथ्राफोरखौ फोरमायथिनायाव शंकराचार्यनि खोमासिम सौहैदों। बे शंकराचार्यनि खोमासिम सौहैनायाव बियो शंकराचार्यआ बे मानसिखौ नागिरनानै लाबो होननानै बुंथिदों। बे बुंथिनानै नागिरनानै लाबो होननायाव बियो थारैनो बेखौ लोगो मोननानै शंकराचार्यनिसिम दैथायहरनाय जादों बा सौहैदों आरोखि। शंकराचार्यआ बेखौ नुनाय लोगो लोगो सोंदों, नों थारैनो महाप्रभु जगन्नाथआ नोंखौ मोनसे जायगायाव लाना थांनो थाखाय थिनदों, बे बाथ्रा सैथोना? औ, आं सिमाङाव बेबायदि नुबाय थादों। दा बे नुनायखायनो आं फोरमायथिदों। बे फोरमायनायखौ शंकराचार्य गुरुनिसिम आं सानदों जे आं बेबादि लोगो मोनगोन ना मोना, बेबायदि साननानै गुबुननि सिगाङाव बुंथिनायाव दा लोगो मोनलायनाय जाबाय। आच्चा, थारैनो लोगो मोनमारदोंब्ला हरखाबै सुंथाबै बुंबाय आङो जे बेयाव माखासे गोबां बिग्रह दङ। बे बिग्रह माने मुर्तिफोर दङ। बे मुर्तिखौहाय नोंनि मथे बबे मुर्तिखौ नोङो लानानै थांनो थाखाय गोसो जादों होननानै बेखौ शंकराचार्यआ परिखा खालामदोंमोन। बेनि गेजेरावहाय मोनसे बिग्रहआ गोबां लाख मानसिनि गिहिजों थुखैनाय, बेखौ थुखैनायखौ बिग्रहखौहाय थुखैनाय जादों। बे थुखैनायखौ सक्ति जाबाय आरोखि। बे बिग्रहआ बे सक्तिखौ दिन्थिनो थाखाय बुंनो हाया बे बाथ्राखौ फोरमान लादोंमोन। बियो थोंजोंनो आसि थुनानै खोन्थादों, नैबे आरो नैबेखौनो आं सिमाङाव नुदों होननानै। तेतियानो शंकराचार्यआ सोमोनांदों जे थारैनो बियो सिमांखौ नुमारदों आरो महाप्रभु जगन्नाथआ बे सानजा फारसे आवगायबोनो थाखाय गोसो जादों होननानै बियो फोरमायथिदों आरोखि। बिनि फोरमायनानै नोङो नोंनि गोसो खुसि बादियै लाना थांनो हागोन, बेबादि बुंनायाव बियो लोगो लोगो बियो खालामनानै बेनिफ्राय डाइरेक्ट औरंगाबादाव लाना थांग्रोदों। बेखौ ट्रेनजों लाना थांनानै औरंगाबादनिफ्राय बियो ओरै गुवाहाटिथिङै रायलायनानै गुवाहाटिनि मोनसे हनुमान मन्दिरावहाय बेखौ दोननाय जादों। लाबोनानै बिनिफ्राय ओरै डिब्रुगड़थिङै साहा बागाननिया माखासे मन्दिर फारसे लाना थांदोंमोन। नाथाय बियो बे समावबो सिमाङाव फोरमायदों, आंना बेजों नङा, नों दस्रायाव थांबाव होनना बुंनायाव गिदिं फैयै सानसेखालि जोंनि बे मन्दिराव हाबफैबाय। बे मन्दिराव हाबफैनानै जोंनाव सोंफैनानै नोंथांमोननाव आं मोनसे जिनिसा खालामनो नागिरदोंमोन। जगन्नाथ महाप्रभुआ
माने नोंसिनि जायगायाव थानो नागिरदों बे थानो नागिरनायखौ लाखियोना लाखिया होननानै जोंहा कमिटिया जयै हारे प्रभुआनो जेरावहाय फैनो नागिरदों जोंहाथ' बेयाव जेबो बुंनांगौ अधिकार गैया प्रभुखौ फैनायाव जोंहा बरायनायसो दङ आरो थारिखखौबो बिसोर होनलांबाय धरेन 1 सप्ताहसो सम दंमोन आरो बे 1 सप्ताहनि गेजेरावनो जोंनाव बेयाव माने गायसनफैगोन बे समाव जोंहा मन्दिराथ' बिनि नामै जेबो गैया नालाय हाखु थाखु एखेबारे सानथाम सानब्रैनि गेजेरावनो मन्दिरखौ फिसा महरै माने बानायनानै प्रभु सफैनायनि प्राय आधा घन्टासोल' सिगां जोङो बे मन्दिरखौ माने राजमिस्ट्रिफ्रा बिदिनो माबा खालामनानै फोजोबनो हादों आरो सोमोनांथाव बाथ्रा बेनो जे महाप्रभु जगन्नाथआ जेब्ला जोंनि बे दावागुरि बाथौ मन्दिर सिङाव हाबफैयो अब्ला ओरैबायदि बार माने अखा हादों अखा हानानै हठाथनो अखा हानानै माने सान्थि सारनाय बायदि मोनसे महर दिन्थिदों बेनिफ्राय बारान्दायाव जोंनि बे कमिउनिटि हलनि बारान्दायाव दोनफैनानै ओमफ्राय जेब्ला बेनि सोमोन्दै माबानिफ्राय पुरिनिफ्राय जाय फुजारिया फैदोंमोन बे फुजारिया स्वयं फंनैसो नेम खान्थिफोरखौ बुंफैबाय बुंनानै जों जेब्ला बे बिग्रहखौहाय मन्दिर फारसे दोनहैनो थाखाय नेम खान्थि बादियै दोनहैनो थाखाय आवगायो अब्ला माने बिराद मोजां मोनसे समाय खालामनानै होबाय आरो ओइ दिननि हरावनो ओरैबायदि मोनसे माने सोदोब जादों बे फारसेथिं जोंनि बे मन्दिरनि लांगोनायाव गोबां बिफां लाइफां बायदि बायला दं नालाय बे बिफां लाइफांनि दालाय दानफायनाय मानाय मोनसे सोदोब जालाबाय थादों सोदोब जानानै माने स्रां साफा खालामनाय बायदि मोनसे सोदोब जालायलायनाय मोनसे जादों आरोखि जाय हक गोलाव दङ बाथ्राया बेबादिनो बे महाप्रभु जगन्नाथखौ सफैनाय जाबाय दिनै जों 20 बोसोर जाबाय आरो मोजाङैनो जोंनि बे ओनसोलाव बे महाप्रभु जगन्नाथ फैनायनि उननिफ्रायनो दिनैसिम खुनु बेबायदि बेले बेजे असान्ति बा माबा मोनसे जायाखै मोजाङै मोजां जोङो श्रीरामपुर मासिबारिजों लोगोसे जोंनि बे ओनसोलनि मोनफ्रोमबो जाथि मोनफ्रोमबो हारिजों समन्वय गासिबो गोरोबलायनायनि गेजेरजों जे बे हाबाफारिफोरखौ मावफुंलायगासिनो दङ आरो दिनैनि बे गोथार सानाव गोबां गाजा गोमजायै थोंजों बे जोंनि ओनसोलनिल' नङा बेबादिनो बेंगलनि आरो गोबां नेपालनि बिहारनि बायदि बायला गुवाहाटि थिंजायनिफ्रायबो बे जायगायाव बे रथ जात्रा फोरबोखौ फालिनायाव बाहागो लाफैनानै गावखौहाय माने कामना बासना खालामनानै धन्य जानो थाखाय जे थारैनो नंगौ जों सरकारनिफ्रायबो एसे अनसुंथाइखौ मोनाखै नङा मोनबाय एसे सिगाङावबो 2.5 लाख बे मन्दिरखौ आसाम दर्शननिफ्राय मोनबाय आरो बेबादिनो जगन्नाथ महाप्रभुनि मुङै दा गोदानै मोनसे अनसुंथाइ मोनदों बेखिनिखौ फोरमायथिदों दासिम जों मावफुंनो हायाखै मावगोनसो नाथाय बेखिनि जे बे रांजोंहाय थोजासे नङा फैगौ समाव बे मन्दिरखौ गोजौथिङै फोजौनायाव आरो सरकारनि गोबां सहाय खालामनाय गोनांथि दङ बा नांगौ बेबायदि सहाय खालामबा निस्सय जोंनि ओनसोलल' नङा जायगानि हिन्दु माहारिनि मोनसे खौसेथिनि दौलेंजों लोगोसे थांना थानायाव जे धोरोमखौ फोथायनाय मोनसे चेतनाखौ जोङो बे मन्दिरनि गेजेरजोंनो बोहैहोनो हागोन बे आसाखौ आङो आसा खालामो दिनैनि गोथार बे साननि गेजेरजों बिजेपि सरकार सारनिफ्राय जोंनि मानाव गेदेर हिमन्त बिश्व शर्मा सारनिफ्राय आरो ओरैहाय जोंनि बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' सारमोननिफ्राय जुदि माबा मोनसे बे मन्दिरनि मुङै अनसुंथाइ जुदि मोनोब्ला थारैनो जोङो फैगौ समाव समाजनि ओनसोलनि देशनि मुलुगनि मोनसे मोजां हिन्दु माहारिनि मोनसे खौसेथिनि मोनसे सान्थिनि मोनसे राहा लाबोनायाव थामथिम जागोन होननानै आं आसा खालामो आं बेखिनिखौ खावलायनानै सारमोननिसिम फैगौ समाव मोनगोन सिमांखौ लानानै नेनानै थाबाय थारैनो बाथ्राया सैथो नंगौ धोरोमाव गुलाय गुजाया फैदों बेबादि जानो नाङा आंनि बुंनाया बेखिनियानो मोनफ्रोमबो फोथायलायनाय होननाय जिनिसा थानांगौ धोरोमावहाय सैथो दङ
मोनफ्रोमखौबो मानिलायनानै गनायलायनानै लालायनायनि गेजेरजों जाहाथे फैगौ समाव जोङो धोरोमनि गेजेराव गावजों गाव एना एनि बा जेंना गैयाजासेनो गोरोबलायनाय मोनसे सान्थि भाबै गाव गावनि धोरोमखौ खुलुमनानै फुजिनानै थांना थानायाव गोजोन थासारि आबहावा लाबोनायाव सहाय खालामो बेखिनिखौ बयनिबोसिम रायजो राजा आरो आइ आफामोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खामना आरो खावलायनाय थाबाय गोजोन्थों नुजाफैयो आरो दिनैसिम बेबादिनो गाजा गोमजायै ग्रोम ग्रोम समायना महरै रोजा रोजा मानसिनि गेजेरजों जोङो बेबादिनो फारियै फालिलांगासिनो दं फालिलांबाय थागोन आरो इयुनावबो बे कमिटि मोननैया जाहाथे फालिलांगोन बे सिमांखौ लानानै आं दिनैनि बे फैजेननाय जे जगन्नाथ महाप्रभुनि जे फैजेननाय माबाखौ बेखिनि फोरमायथिनानै आं फोजोबनाय जाहैबाय गोजोन्थों।